डक्टरनियाव थांनानै मानो मोखां सोम सोम जाबोखो नों? डक्टरा मा बुंहरखो मामा? गासिबो थिगैनो दङ ना? हा? बुंलाय सोरांसै, थिगैनो दङ होननानै। बुंगोन ना नों? थिगैनो दङ होननानै? मानो जेबो बुङा नों? दावखा, आंनि देरहाया केन्सार जाबाय। औ इसा फिसा, मामा? नोंनि नोमफाया केन्सार बेमार जाबाय। आं बाबाखौ नायहैनि। आंनि बाबाखौ आं नायहैनि। बाबा! बाबा! इसा, इसा, आंनि खोथाखौ खोनासं आइ। मामा, आंखौ मानो हमथादों? आंनि बाबाखौ आं नायहैनो। खोनासं आइ, डक्टरा बाबानि खाथियाव रावखौबो थांनो होआखै। ओइ मामा, नों दावखाजोंनो थाथ'लाय दे। आं एसे फैसा नागिरहैनि। मामा, आंबो थांगोन नोंजों। नाङा आइ, नों आंजों थांफानो नाङा। नों बेयावनो था, बाबाखौ ने। दावखा, नों हायोब्ला बेयावनो थाथ' आं फैजासिम। आंनि फिसाजोजों बेयावनो थाथ' दे। आं एसे गामियाव ओंखारलांनि र'। थाखा फैसा मोनबाय बायगोन दा सोरनावबाफोर एसे नागिरहैनि आङो। जागोन दे, आं इसाखौ लाखिगोन। इसाखौ आं मोजाङैनो जोथोन लागोन। थां, नों बहा थांनो थांनानै फैफिन। आइमोननोबोथ' खबर हरनाय जायाखै। आइमोननोनो सिगां खबर हरग्रोनोसै। हेलौ, आयै। औ, देलाय बुंलाय। आयै, नोंसोर हायोब्ला हस्पिटालसिम फैदो। आयै, देरहाया केन्सार जाबायनो। थैबाय आरो। केन्सार जाबायबालाय थैबाय आरो। बिमा मोनथिया, बिफा मोनथिया, सिरि सिरि जौ लोंखोमाबायनायफोरा दासो ओंखारदों। दा बेमार जानाय समावसो थाखा फैसा नांगौ जासिगोन। थाखा फैसा नांगौआवसो बिमाया खबर मोनसिगोन। बै समावबा बिमाया मिथियाखैमोन, बिफाया मिथियाखैमोन, सिरि सिरि लोंखोमानोबो हादोंमोन। दे आयै, नोंसोरो फैदोल'। दे बिहामजो, थांगासिनो र'। दा एसेबां थाखा बहा मोननो दे? आंनि हाबानि सनाखौबो ददेनि फिसानि समाव फानबाय। दा बेखौ फानालासिनो थायोमोनब्ला आंनि हौवानि बेमाराव खामानि होसिगौमोन। दा बिसोरहाबा आंनि समावबा होफिननो हागोन ना हाया? दानि जुगाव फैसाफोरखौबो बिलाबायबानो मोनलाना। आरो सुद लाबाबोलाय बेसां लानो? आजिखालि सुदफोराबो माथो बिराद बारायथारसै। सुद लाबाबो गिनो गोनांसै। सोरनियाव थाखा मोनगोन आं दायो? बे ददे माहानावनो थांनि र'। बिसोरनि समावबोथ' आङो आंनि बेसेन गोनां सनाखौ फाननानै सहाय खालामदों। बिसोरबो सहाय खालामगोनदां। ददे मोनाबा न'आव दङना गैया? दाखालि बिसोरबो न'आव थांगोनसो होननानै बुंदोंमोन। थांमारखोसो ना दङ? नै सोरांसै, बहाथो ओंखारलांनो नागिरदों? आं नोंसानावनो फैदोंमोन। ए, जोंहानावसो फैदोंमोन नोङो? माबाफोर खामानिमोन हो सोरांस्रि? माबाफोर खामानि लानानै फैदोंमोन नामा? औ, नोंसानाव एसे खामानि लानानैनो फैदोंमोन आङो। ओमफ्राय ददेमोना न'आव दङ ना? ए, सोरांस्रि, नों मिथिया? मालाय बिसोरा हौवा हिन्जाव फिसाला न'आव थांदोंथ', मैयानो थांदों। ए, न'आवसो थांदों होनबा? औ, न'आवसो थांदों। माला फैगोननो बिसोरो? बेखौबो आं खोन्थानो हाथ'नाय नंला सोरांस्रि। गोबावबो जाथारबायमोन नालाय बिहामजोआ न'आव थांनो मोनैया। फिसौबो मोनबाय। न'आव दान मोनसेसो थाया बे। माला फैयो फैथों, गावसिनि गोसो बायदि। गोजानबो नालाय थांलाय फैलाय खालामनोबो हाया। थांनायावनो थांनाय बेसे गोबाव थायो थानानै फैखाथोंसै। होमबाथ' माथो दिगदारानो जाबाय। मा खोथामोन सोरांस्रि, आंनो बुंनो हागोन नामा? माबा, नोंसानि फिसौनि समाव आं दे आंनि सनाखौ फाननानै नोंसोरखौ सहाय खालामदोंमोन ना। आं दा बे खोथाखौसो लानानै फैफिनदों। आंनोबो दा सहाय नांगौ जादोंमोन। अन्नानै सहाय खालामगोन ना? हो? मा होनदों? सहाय? नोंनोलाय मानो सहाय नांगौ जाखो? मा जादों? माबाहाय, जोंहा इसा बिफाया केन्सार जाबाय। गोबां थाखा नांगौनो दा बेखौ अपारेसन खालामनो। बेनिखायनो आङो एसेसो मोनबाय बायगोनदां होननानै नोंसानाव खबर लाफैदों। ए, बिदि जादोंबा? मिथिथारा माथो जोङो। हरखाबसो जादों। दा सहायनि खोथायाव आंथ' मा होननानै खुगा सिबावनो।
आंहाथ' थाखाबो गैया फैसाबो गैया हारसिं मानसि इनकामबो गैया। नों नोंनि लोगोनावनो खबर लाहरदो नामा बिसोरो मा बुङो, बिसोरो मा खालामनो हायो हाया दे। आं रायलायहरला दे, नोंनो न'खरनि गारजेन, नोंसोरो न'खरनि रायलायलायदो खबर लालायदो दे, आं हरला। नै सोरांस्रि, आं खोन्थाहरबा आंखौसो नागिरनानै हो होननानै बुंहरगोन। आं थाखा फैसानि लेनदेनाव एकदम हाबनो गोसो गैथारा। नोंनो बुंहर, नों बुंहरबासो गोसो होगोन बिसोरो। आं बुंहरबा गरम नांनाय नंथारा बिसोरो। आंलाय मानो माथा मारिनो नंगौना नङा सोरांस्रि? बिसोरसो जोनोम होदों, बिसोरनिसो फिसा, बिसोरसो माथा मारिनांगौ दा, नंगौना नङा? नोंनो बुंहर, बिसोरखौनो बुंहर दे सोरांस्रि दे, बिसोरखौनो बुंहरदो दे। मा बुंलांखो बेलाय? गावसोरनि नांगौ टाइमाव, गावसोरनि बिपदनि समाव जों अननानै होबाय, दा जोंनि समाव माबा बिमाया फिसालाखौ, फिसालाया बिमाखौ बिदि नारसिनलायबाय थाबा जागोन बे? गावसोरखौ एसेग्राब अननानै आंनि बेसेन गोसा सनाखौ बिखुनजोनो खोन्थायालासे फानखोमाबाय। बिखुनजोआ दा मिथिबाथ' आरो मा जागोन, बेसेबां रिक्सआव दङ। थेवबो बिसोरो बुजियासै। मानोबासो ओरैनो बेखाराव फानबाय बायदि मोनबाय आङो। फानालासिनो थानायबा दा आंनि बिपदआव आं मोनगौमोन। मानसिया नंमारगौ, जेब्ला बिपद जायो अब्लाल'सो मानसिखौ नांगौ जायो। जेब्ला गावनि बिपदआ जोबो अब्ला सहाय होग्रा मानसिखौबो सिनायनो रोङा। दालाय आंलाय सोरनो बिहैबावनांगौ जाखो फैसा? आइमोनाबो फैनायनि खोथा बुंदोंमोन, जानांगौ बिसोरबो सफैबायदां। र' आइमोनखौनो खनसे लोगो हमहैनोसै, बिसोरबोथ' एसे एनैब्लाबोथ' होदेरगोन ना। बिसोरो बेसे होयो नायग्रोनोसै आरो बिनि उनाव बेसेबां नांगौ बेखौ नागिरनोसै। आबै, मामायालाय? आबै, मामाया सोरनावबा फैसा मोनगोनदां होननानै नागिरलांदों। फैसा नागिरलांदों? सोरनियाव? सोरनाव थांदों? खोन्थालांदों? सोरनाव थांगोन बेखौ खोन्थालाङाखै, जोंखौ बेयावनो थाबाय थानो होदों। बेसे नांगौ, मा खालामनांगौ, फैसा दं गैया आंजों रायलायाफ्रामा, खोन्थायाफ्रामा। मालायनावलाय मानो फैसा बिहैलाबायनांगौ? न'खरावनोथ' गोबां मानसि दङ। बिहावनावबोथ' सोंनो हायो, अलंबारनियावबोथ' सोंनो हायो, इसोर एसेसो होदेरनो हागौ। आयै। औ बिहामजो, ओमफ्राय मा फैसा नागिरहैलाबायदोंनो? बबेयावथ' फैसा नागिरहैखो नोंलाय? ओमफ्राय मोनबोबाय? गैया आयै, सानैसो मानसिनाव सोंदों आङो, मोनाखै। बेसां नांगौ मा? न'खराव खोन्थायालासे रायलायालासे मानोथो नागिरहैलाबायनांगौ? बिहावानो होगोन ना एसे एनै। आरो अलंबारालाय? अलंबाराबोथ' होगोन ना। बेसे नांगौ आरो थोदेराबालाय बे आं नोंना हाबायाव होनाय सनाया, बेखौ फाननानैनोथ' अपारेसन खालामनो हायो दा। सना? माबा आयै, नों आंनो हाबायाव होनाय सनाया गोमाबाय। सनाया गोमाबाय? ओइ बिहामजो, नों मा बुंदों? नों हुसाव दङ ना? औ आयै, आं हुसावनो दङ, सनाया गोमाबाय। ओइ बिहामजो, नोंनि खोथायालाय मा उल्थां फाल्थां? ओइ खनसे बुंबाय नोङो दावखाया लांदों, ओमफ्राय दिनै बुंबाय नोङो सनाया गोमाबाय। खोथाया मा मार? आं जेबो मिथिया दै, आं जेबो मिथिया। आंखौ गेजेराव दालाबो। ओइ सोरांस्रि, बै समावबो नों आंखौ फान्दायदोंमोन, आंहासो रायजासोबाय। ओमफ्राय नों माबा मोनसे खोथा सिखोमानानै दोनदोंमोन ना? मामोन? खोन्थाना होआ मानो? मा होनदों नों? खोथा सिखोमानानै दोनदों? सोरो? ओइ सोरांस्रि, सैथोखौ नोङो खोन्थानानै लाया मानो? उनाव दावराव दावसि जागोन। रोखा रोखायैनो खोन्थाना लादो। ओइ बिहामजो, नोंबो माथो एखेसो जाबाय। आंनि फिसालाफोरा जेरै न'खराव रायलायालासे खामानिखौ सिरि सिरि मावो, नोंबो माथो न'खराव रावनोबो जेबो खोन्थायालासे सिरि सिरि खामानि मावखुमाग्रा जाबाय माथो। मा खोथा सिखोमानानै दोनलायखो नों आंखौ? खोन्थालाय। आरो सनाया मा जामारखो? औ आयै, दिनै सैथो खोथाखौ बुंगोन। जेब्ला ददेनि फिसालाया जोनोम जाखांनानैनो आइसि रुमाव थानांदोंमोन, बै समाव बिसोरहा थाखा फैसानि गोबां आंखाल जानायाव, आं आरो देरहाजों सानै नायहैनायाव, जों बिसोरनि हालोदखौ मोजां नुबोयैयाव गोसोआ खामखांनाय मोननानै जोंनि बेसेन गोसा सनाखौ फाननानै बिसोरखौ सहाय खालामदोंमोन। बा बिहामजो, एसेबां गिदिर खोथा सिखोमानानै दोनदों नों? आयै, गिनायजों फोरमायनो हायाखैमोन। जाम्बि जादों? दानि जुगावबो कि गावनि सनाखौ फाननानै मालिकखौ सहाय खालामो? थांदो बिना लायफिन। नोंसोरो बिसोरनि समाव सहाय होदोंब्ला
बिसोरबो दा नोंनि समाव सहाय होथों। लाय मानसिफोरखौ लिंनानै लाना फै आरो थाखा फैसा बेसेबां नांगौ बिसोरनो होजोबथों। लाना फै जलदि, आंनिफ्राय थाइसेबो गैया। गासै खामानिखौ सिरि बिहा बिखुनजो मोथियै खामानि मावखुमानो हायोब्लालाय बे समावबो माने बिहा बिखुनजोखौ नांगौ? दरखारानो गैया माथो जोङो। नाय, नों सना फाननानै मालायखौ सहाय खालामदोंमोन ना? मालायाबो दा नोंखौ सहाय खालामफैथोंसै। थादो, थाया आं बेयाव। गाबनानैलाय माथो जाबावनो, गोसोखौ गोरा खालामदो। बेमारिखौ जेरैखि जायाब्लाबो फोसाबनो नांखासिगोन। थादो दे, आंबो न'आव थांनोसै। आं गोमथाखौसो भिडिअ कल खालामना नायनो होननानै फैदोंमोन। जेबो नङा दे, आं गावनो आंनि मबाइलाव रिसार्ज सोनानै आं नायहरनोसै। थादो दे, आं उनाव खबर लाफिनसिगोन। मामा इसा, आं जायखौ सहाय खालामदोंमोन बिसोरबो दा जोंखौ सहाय खालामनो राजि गैया। आरो नोंनि आबै आबौआबो मा बुंना गालांखो नों खोनाखाबाय दा। मामा, जोंहा जेबो राहा गैला। नोंनि नोम्फाया नागार थैलांनांसिगोन। नोंनि नोम्फाखौ जों बासायनो हानाय नंला। नागार थैमारनांसिगोन आंनि हौवाया। मामा, आबैया बेबायदि बुंगोन होननानै सानथाराखैमोन आं। आबैयाबो माथो दाना जोबोद उल्थासो जाथारबायना। माथो होननो आइ, आंगो होननानै रावखौबो फोथायनो हाया। नुबाय, साख्रि बाख्रि गैयाबा, थाखा फैसा गैयाबा, बेमार आजार जाबा बेसेबां खैफोदाव गोलैयो। बिनिखायनो आं नोंखौ बुङो आइ, नों मोजाङै फराय। साख्रि बाख्रि लानो हानाय नों मोजाङै फराय, जाहाथे आंनि जिउआव जानाय बायदि नोंनि जिउआव जानो नाङाथों आइ। मामा, आं जोबोद दुखु मोनबाय। दिनै थाखा फैसा गैयिनिनो जोङो बेबायदि गाबनो गोनां जादों ना मामा? मामा, आं खोथा होयो, दा नोंसोरो जेसेबां गाबदों, नोंसोर बोराय बुरै जाब्ला आं खामानि मावनानै, साख्रि मावनानै नोंसोरखौ खालि मिनिहोगोन मामा। दा डक्टरफोराबो फैसा गैयाबा नोम्फाखौ नायानो। मामा, नों जेबो जिंगा दासिथ', नों बेयावनो थाथ'। आं बेसेबां थाखा नांगौ लानानै फैजोबनोसै। नों थाथ' दे मामा, नों थाथ'। खालि नोङो सानसेल' ने आंखौ, आं बेसेबां थाखा नांगौ लानानै फैसिगोन। आइ, इसाय, नों बबेयाव थाखा लायनो आइ? नों बबेयाव मा मावनानै थाखा लायनो? दिनै आंनि खाफालाव, आंनि जिउआव बेबायदि जाफैबायना। आंनि खैफोदनि समाव रावबो सासेबो आंखौ सहाय होला। रावनिफ्रायबो आं सहाय मोनला। मालायखौलाय माथो आसा खालामबावनो। इसा फिसाया आंखौ सानसे नेनो होदों। र', इसा फिसाया मा खालामफैयो बेखौनो नेना थानोसै। नायगिरिफोर, नोंसोरबो नेबाय थादो दे गाबोननि फैनो गोनां भिडिअखौ। आरो नोंथांमोना मानो कमेन्ट होआ, मानो लाइक खालामा? लोगोफोर, प्लिज लाइक, कमेन्ट आरो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो। आरो गाबोननि फैनो गोनां भिडिअखौबो नेनानै थादो लोगोफोर। बाय, गुड नाइट।